खुलुमबाय अनदेग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै आं बे जाथि एफेयार मिनिस्ट्रिनिफ्राय साफ्रोमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै आं बे दुखुथिया नखराव आगान होफैनायजों लोगोसे आरो बे नखराव जोंखौ दिनै आलासि महरै नाजावबाय आरो बे नखरखौ आंनि गोरबोनि अननायजों सिबिनायजों बिथांमोननो आंबो गोरबोनि अननायखौ बिथांमोननो जासियो। लोगोसे आरोबाव आंजों लोगोसे बे सराइबिलनिनो मानगोनां जोंनि दैदेनगिरिफोर जाय फंबाय प्रेम आरो लोगोसे बियादै फिसा प्रफेसर आरो लोगोसे बे नखरनिनो बिगोमा जाय जों बे नखराव फैदों जाय गलदं एबा सान्थना बिनिनो आंगो फंबाय आरो बिनि नखरनि बिथांमोनजों जोङो दिनै मोगा मोगि लानो फैदों। बेनिखायनो साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय आरो बिथांमोननोबो आंनि गोरबोनि अननायखौ आं होनाय जाबाय। गोजोन्थों दे अब्ला गोजोन्थों आरो जेरै अननानै गोजोन्थों। अनदागा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै जों बेनि नखराव एबा बिनि लांगोनायाव फैनायनि गुबै जाहोना मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो आरो बिथांनि नखरनिफ्रायनो बिसिनि गोरबोनिफ्राय खुगा बेरखांनाय बाथ्राखौ नोंथांमोना फारि फारि मिथिनो मोनगोन अनदायगाफोर। मानोना दिनै बिथांनि नखराव सोर आरो बबे समाव आरो मा जाथाय जामोन बे गान्दा खुंगुर एबा गलदंआ सोरमोन बिनि सोमोन्दै गोबां मानसिफ्रा मिथियो। जोंनि बर'नि गेजेराव बिथाङा सासे बिर जोहोलावमोन। बिर जोहोलाव होनब्ला गोदोनि समाव गोबां बोलोगोरा सुथुरफोरखौ फेजेननो हानाय जाय बै समनि दावहारु नङा बियो बै समनि सुथुरखौ फेजेनग्रा नङा नाथाय जोंनि गेजेराव सासे गोजौ गिदिर जालाङार जाय बे अलिम्पिकआवबो बुहुमनि गेजेरावबो मुंदांखा जानो हाथावथाव इसोरा बे नखराव हरदोंमोन। नाथाय दिनै जोङो बे सासे बर'नि मुंदांखाल' नङा जोंनि आसामनिल' नङा भारतनि नङा सारा बुहुमनि गेजेराव बिथाङा सासे मुंदांखा जानो हानायनि इसोरा जोंनि बर'नि गेजेराव हरदोंमोन। नाथाय जों दिनै बे बर' सासे बिर जोहोलाव बायदिखौ जोङो खोमाना लाबाय आरो बे खोमाना लानायजों लोगोसे बे दुखुथिया नखरनि माखासे गारबोनाय जारिमिनफोरखौ आं दिनै बिथांमोननि नखरनिफ्राय सोंनाय जागोन। अननानै नोंथाङा नोंथांनि मुंखौ एसे बुंनो हागोन ना? बेनिफ्राय नोंथाङा गावनि नखरनि जाय रुंसारि जालांनाय दुखुथिया जाय गलदं बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै नोंथाङा एसे जोंनि गेजेराव फारि फारि जोंनो मिथिहोगोन होननानै आं मिजिंथिबाय। नोंथाङा बे माइक्र'फनखौ लानानै नोंथांनि मुं आरो जायगा आरो बे जायगायाव नोंथाङा बेसे गोबाव समसिम दंमोन दे बेखौ बुंनो हासिगोन। गिबियाव जे सारनि इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों खर' गंग्लायै बावहरग्रोनाय थाबाय। मानोना आङो बे नखरनि दिनै आंनि मुङा फनिन बसुमतारी। दिनै आङो बे जोंनिनो मुंदांखा गिबियाव जायखौ बुंदों जोंनि ब्रादारा गान्दा खुंगुर बा गलदं पाहलवान बेनिनो आङो निज फंबाय। जोङो दिनैहाय 9 जन बिदा फंबाय माने 9 जन आरो टटेलै बिब' फंबाय गासिबो लानानै जों 9 जन। आङो दा जोबथा माने आङो 9 नाम्बाराव गोग्लैदों। दा बेनि आङो जे गान्दा खुंगुरनि पारपासै आङो फंनैसो बुंनो थाखाय आखायाव लाबाय। दा बिथोन बादि बेनो जे जोङो बे समाव आङो उन्दैमोन नाथाय बिनि गासिबो जन्म सान आरो थैनाय सानखौ जोंनाव दङ। आं बेखौ खोन्थालांगोन रेबेङै। बेखौ दिनै जोंनि बिदा गान्दा खुंगुरा मानोना बिनि गिबि आं जन्मखौहाय आं खिथाग्रोगोन। बे आंनि बिफानि नामाथ' माबामोन लाइचरन बसुमतारी। लाइचरन बसुमतारी। बिमाया रुंसारि जाजोब्बाय आरो बिमा फेले बसुमतारी। जायगायाथ' जोंना बे बनगावआनोखा। बावहायनो जन्म मोननाय आंबाबो गासिबो जोंना जेनेरेसनानो बावनो जन्म जाजोबखादों। बे हिसाबै दा जोंना गान्दा खुंगुरा बिदाया 4 नाम्बारमोन आरो 9 जनावहाय। दा 4 नाम्बाराव दा बिब'फोरनि देरसिना बिदा कान्तनाथ बसुमतारी बेबो रुंसारि जाबाय। बेनि उनावहाय बुगालि बसुमतारी बे दा दङ। बै गुरफिला सियालमारि बे गारदामपुर खाथियाव हाबा जाहैदों। बेनि सेकेन्डआ बै 2 नं दावागुरि
बेनि मुङा जाहैबाय आब' गावजें आदसा बेवहाय बेबो दासिमावबो दङ औ मोजाङै मोजां इसोरनि अननायाव औ लोगोसे ओरैहाय दङ जोंना सराइबिल नार्साइबिल 2 नं नार्साइबिल होनो बेवहाय सासे दं बिब' खबारि बसुमतारी आरो लोगोसे फैयै फैयै गामियावहाय बिनि गाहाया बिब'आ उमासि बसुमतारी आरो बिब' सासे दंबावो जोंना नैबे जानालि गावआवहाय मोनदों गंगार बसुमतारी बेनिफ्राय आरो ओरै फैनानै जोंना बिदा आंनिनो खर'सा नलेन्द्र बसुमतारी जोबनायाव आं फनिन बसुमतारी आरो दा बेवहाय बुंनो थाङोब्ला माने दुखु गोनां नैबेखौ आङो बुंग्रोनि गिबि गिबियाव जेन'बा जोंनि बिदाया जाहैबाय थैनाया जन्म सान आदसा जन्म साना सानमोन बेनि जोनोमा जन्म सान नै 14 थारिख दा 4 मास 1961 सनाव जन्म आरोखि बिनि आदसा बेनि खाम्फा लिरनायाथ' क्लियार जायाखै होमबा दा बेखौ क्लियारफाइ होनो हागोन थैनाय सन 25 थारिख 10 मास 1990 थैनाय सम 6:30 मिनिट बेलासि समाव बे थिगैनो नाथाय नैबेनि जोनोम सानजों बैयाव खाम्फाव लिरनायाव बेजों गोरोबाखै दा नैबे कारेक्ट ना बै कारेक्ट जाखो कारेक्टआ नैबेसो बे आदसा अब्ला बैखौ गावनि न'खरनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिनि जोनोम साना बाय जाय बे फंबायानो बुंनायासो बे कारेक्ट बै लिरनाया एसे इनकारेक्ट जादों बेखौ जों कारेक्सन खालामनो मिथिनो मोनबाय दे बेनि अनगायै नोंथाङा बुंनो गोनां बाथ्राखौ जोंनि गेजेराव आरोबाव बुंबावनो हागोन दा आं बेखौ एसे सोंबावनो लुबैदों जों दिनै दा मिथिनो मोनबाय जाय बे गान्दा खुंगुर एबा गलदुनिनो फंबाया गावनि बिदा थैनाय रुंसारि सान्थनाथ एबा बे गान्दा खुंगुरनि थैनाया माखासे बै खाम्फायाव लिरनाया माखासे मिस्टेक जादों आरो दा बिथांनि बुंनाय खुगानि बाथ्रा बे सैथो अब्ला जों बे सैथोखौ लानांगोन बेजों लोगोसे आरोबाव आं एसे बुंनो सानदों जाय गान्दा खुंगुर एबा गलदं नामखौ सोर दोनखो बिथांनि जोनोमनि बिमा बिफानि दोननाया मा बे सान्थनाथानो ना गान्दा खुंगुर ना गलदंआनोमोन बेनि जोनोमनि नामा गिबियाव बेनो माने बे गान्दा खुंगुर बा गलदं दोननाया जाहैबाय मानसिया माने जन्मनिफ्राय माने देर देखोन जालांगाद एखेबारे गोजौ गिदिरमोन नालाय दा बेवहाय बयबो नायनानै फसायनानै माने गलदं दोनदों आरो लोगोसे दा बेजों आरो गान्दा खुंगुर होनना गाबज्रियो दा माखासे मानसिफ्रा जोंनि बर' बोराया बर' नाम दोननांगौ बा माबा मोनसे दोननांगौ होननानै दा बे मोनसे जिब जेनेबा जायखौ बुंदों गान्दा मोदोमै बोलोगोरा मोदोम गोनां बे हिसाबै गान्दा खुंगुर होननानै नाम गाबज्रियोमोन आरो बर'नि नाम दोन माने जुनादजों एसे माने मानसिया बोलोगोरा गिदिरबो गोजौबो जालांगार हिसाबै बे गान्दानि बोलो दं बेहा जुनादजों समान बोलो दं होननानै बेखौ गान्दा नाम दोननाय जादों आरोखि गान्दा खुंगुर होननानै जोंथ' बेखौ मिथियामोन माब्रै सोरबासो दोनदों नामाखौ सानदोंमोन नाथाय बिनि जोंनि माखासे बर'फोरनि गेजेरावनो बिनि माखासे बोलो आरो बिनि माखासे बोलो थायो जिब जुनारनिफ्राय बोलोखौ जेरै मैदेरनि बोलो दं जेरै गान्दानि बोलो दं बेखौ लानानै बै गान्दाजों रुजुनानै गान्दा खुंगुर होननानै दोननाय जादों आरो बे एसे गोजौ गिदिर देरदेखोन देरनानै देरबोनायखाय गलदं जेरै जोंनि बर'फ्रा जेरै मानसिनि जातखौ लानानै जेरै दोनोना गोजौब्ला ओइ लावगाना गाबज्रियो सोरबा गेन्द्रा नुबा गेन्द्राना गाबज्रियो बेबायदिनो मानसिनि जात महरखौ लानाय जेरै न'खराव अनलायनि गेजेरजों गाबज्रियो थिग बिदिनो बेखौबो बे दोननायफ्राबो जानो हागौ न'खरनि अननायनि गाबजेनाय बे गाज्रि नङामोन दा अब्ला आं बेजों लोगोसे नोंथांनिफ्राय बे माखासे बिनि नाम आरो बिनि जोनोम आरो बिनि जायगाखौ मिथिनो मोनबाय दा बेनिफ्राय आरो जोंनि गेजेराव जाय मानगोनांफोर दंबायो बेजों लोगोसे आरो बै बिजेपि प्राइम मिनिस्टारनिफ्राय गोबां मानसिफ्रा मिथिनाय बायदि नोंनि न'खराव जे
माबायदिमोन बै समनिफ्राय नोंनि न'खरनि आइ आफानि जिउ जारिमिनाव थाबोनाय 9 जन फिसाखौ जोनोम होनायजों लोगोसे जाहोनाय लोंहोनायाव न'खरनि कन्डिसन एबा न'खरनि हालोदा माबायदिमोन बेखौ जोंनो एसे मिथिहोनो हागोन नामा आरो नोंसोरो माबायदि जिउ दाबोदोंमोन नोङो उन्दैसिनब्लाबो एसेब्लाबो नों मिथिगोन आरो नोंनि आदामोना माबायदि खस्थ' खालामनानै खामला मुजिरा मावनानै जादोंमोन ना माबा दंफां बोनानै जादोंमोन ना माबा मोनसे बिसोरो बबेबा जायगायाव लेबारफोर खामानि मावनो जादोंमोन बिनि सोमोन्दै एसे जोंनो मिथिहोनो हागोन नामा न'खरनि हालोदखौ लानानै दा बेनो आरो माने आङो बुंनो हायो जे माने आंनि नुबोनायाव गिबियावथ' आङो उन्दै समाव आङो बुंनो रोंला खिन्थु आङो जेला उजिनायजों लोगोसे थ' आं बुजिनो मोननायजों बा नुनायजों लोगोसे आङो बुंनो हायो मानोना जोंना दुखुथिया न'खरमोन माने गोरिब गुन्द्रा न'खरमोन खारन माखासे आइमोनहा मोजांथार खस्थ' मोनबोदों जों देरनायाव जोंखौ बे 9 जन जे परियाल जाहोनाय लोंहोनायावहाय दा बेवहाय जोंहा जानाय खिनिया जोंहा थोजोबामोन दा बेवहाय जोंहा फिथाइ सामथाइ माखासे जोङो फिथाइ सामथाइजों जोङो जोंनि जानाय खायद'फोरखौ सोलिबोनांदों बाव जोङो जिउ खांबोदों खारन फिथाइ सामथाइया बेनो जोंना गोदोहाय माने थादुन थाइखा जेन'बा बिदिनो थालिरफोर दङमोन बेफोरखौबो जानानै जोङो जिउ खांबोनांदों ओंखाम उखैनायाव माने थांनानै थानो थाखाय थालिर फिथाइबाबो रुनानैबाबो आइ आफामोना नोंसोरखौ उदैखौ सुफुंनो थाखाय गोबां खस्थ' खालामनानै जाहोबोदोंमोन बिराद दुखुथिया दा ओरै मा खालामनो देरदेखोन जे आङो नैबे जोंना मानसि गोजौआ गान्दा खुंगुरा जेन आंबो मिथिगौ माने फ्राय आं मिथिजोबाबाबो थ' माने आं बे समाव खमसे खम बिदिनो 7-8 बोसोरसो जागौमोन आरो बे समाव मानोना गामियावहाय जोंहाथ' माने जोंनि जोबथा गामि हिसाबै आरो जोंनाव बहुद गोरों गोराया खम बे हिसाबै दिनै जोंनावहाय दा सासे सानै गोरों गोरा दंमोन जेन'बा गावबुरा आरो लोगोसे जोंनाव टिचार दंमोन दासिमावबो दं बे सारा दा बियो बिसोरजों लोगो बै सारमोनहा जे गोदोनि जे MLA बा जोंनि सराइबिल एलेखानिनो सारमोन दं दासिमबो बिथांमोनहा दा बिसोरो बे समाव आफाया गैला आइया दंमोन आइजोंहाय बिसोरखौ लोगो लानानै रायलायफैबाय थ' माने मोजां रोखोमै जे न'खर दानायाव नोंस्रा बेबादि गोरिब गुन्द्रा ओरैबादि मानसि जाहैगोन सानसे नोङो बे फिसाखौ हरदो जेन'बा जेन' बिसोरो जाहैबाय जे मुलुगनि बे जोंनि आसामनि मुंदांखा जायखौ होनदों माने बयजोंबो मिथिजानाय दा बेवहाय माबा मोनसे मा होनो सुबिदा फैगोन माबा बुंदों आरो बिसोर गेलेनाय जेन'बा बुलायग्रा सलायग्रा बक्सिंफोरनि गेजेराव बिनि महर बिनि बोलो बिनि माबाखौ नुनानै आच्छा दा बिदि होननानै लांदों बिथांमोनहा नाथाय मा खालामनो दिनै बिमा बुरि जाम्बि जाम्थि जोंबोथ' गोरों गोरा नङामोन बे समाव जोंबो इसेबां साननो हानाय गियानि गुनि नङा जाम्बा जाम्था आरो जोंहा खुनुरुखुमसो सोलिखानायखा न'खरा बेवहाय जोंहा बिसोरो बुंनाय बादि जोङो हरा नागारा जोङो हरबाय मोजाङै जाहैगोन खोमा होननानै जोंना बिमा बुरिया बिसोर बिनायखाय सैथो साननानै नंगौ साननानै नोंसोर फोथायनानै बे गेलेग्रायाव लांथोंसै आरो न'खरखौबो मोजां सुंथानो हानाय बायदि बिनि गेजेरजों बे फोथायनायखौ लानानै नोंसोरो बे सरकारा बिनायखाय बा सोरबा गिदिर गोलाव बिनायखाय सोरबा MP MLA सोरबा जानो हागौ सोरबा अफिसारफोर बिनायखाय नोंसोरो फोथायनानै बेखौ हरनाय जादों आच्छा हरनायनि उनाव मा जाखो दा बेनोसै माने हरबाय मोजाङै मोजां दिनै लांबायबो दा लांनानै खिन्थु मानसिया मोजाङै मोजां बे कयेक मासाव मोजां माने सेहेरा आरो गासिबो जानाय लोंनाय मोजां मोननायखाय मोजांबो जादोंमोन बेखौ मथा मथि बुंनाय बादिब्ला जोंनि क'क्राझारावनो फार्स्टआव लांग्रोदों आरो क'क्राझाराव बेनिफ्राय नेक्स्टआवसो जेन'बा जेलानाखि ओरै फैफिनबाय न'आवहाय एसे बिदिनो सप्तासे थाफैदों आरो थाफैनानै गावसोर लेंहरफिननानै दाना बिनि अनेक ट्रिटमेन्ट बे देहा सोलेर माबाफोरखौहाय अंगफोरखौ ट्रिटमेन्टनि थाखाय खेला गेलेनो ट्रिटमेन्ट नागिरनो
फिटनेसनि थाखाय जाथावना जाथावा औ जाथाव बेखौ टेस्ट नायनो थाखाय लांफिननाय जादों लांफिननाय जादों बेयाव आदसा। लांनायाव खोनानो मोननाय बादिब्ला गुवाहाटि मेडिकेल कलेजावहाय सोहैदों भर्ति खालामहैदों बेखौ औ। दा दुखु गोनां आरो आं मा बुंनो दा बे गुवाहाटि मेडिकेलनिफ्रायनो मानसिया एसे नोरजिया जाबोदों दा बुंनो थाङोब्ला आं मा बुंनो आङो सैथोखौनो बुङो माने बेनि बे सिट रोदा बे थैनि जे कानेक्ट माबाफोरखौ जइन्टफोरखौहाय रोदाफोरखौ, बे थै खारग्रा माबाफोरखौनो सर्ट खालामना होदों थ' कारेन्टजों खालामखो ना माबाजों खालामखो आं बुंनो रोंला औ दा गावबो बुंफैदोंमोन गेदेरा आंखौ आं थानाय नंला आंखौ ओरैबायदि खस्थ' होबाय एखेबारे माबा रोदा रोदा आंखौ सर्ट खालामना होबाय थैबो बख'सो गारदों खमसे खम बियो बुंदों 5थासो 5-0 माबा थै बख'दों बेखौ बुंदों आरो बेनिफ्राय बिदिनो दिनै एसे गाबोन एसे नोरजिया जालांबाय जोबनायहालागै माने मानसिया गोग्लैसोनानै थाबाय आरो बे न'आव गोग्लैसाखो ना हस्पिटाल? न'आवहायनो आदसा। औ बे समाव बिसोरो आयजन खालामाखिसै बेखौहाय खबरबो लाफिनाखिसै बेखौ खुब दुखु मोनदों आरो जोङो लांनाय समाव लांबाय दिनै मोजां मोजां होननानै नाथाय आद्रि बेफोरबादियाव दिनै नोंसोर बे अभाबैनो दंखायो थाखा फैसा गैया औ अभाबैनो दङ नायनोबो जेबो गैया गैया ट्रिटमेन्ट खालामनो आखायाव रांखावरिबो गैया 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 बे हिसाबै जोङो सिन्था खालामदों जे सारमोनहा लांनानै बेफोरबादि आद्रि दिनै आदानि खालामहैनाया बे थिग जायाखिसै होननानै जोंबो दुखु नांदों खुब दुखु मोनदों न'खरैनो आरो गामियैनो जोङो दुखु मोनदों थ' खबर लाहैदों नै बिसोरो मा बुंहरो बिदिनो र' जागोन बियो माबा मोनसे खालामगोन होननानै बिसोर बिदिनो नानानथा खोथा बुंनानै बिदिनो थगाय हरो आरोखि ओमफ्राय दा जोबनायाव बिदिनो बारानिफ्राय बारा जाबाय नै लांफैथाराखिसैबो सिकित्सानि थाखाय मानसियाथ' एखेबारे माबानानै थाबाय बेफोरबायदि गोग्लैसोनानै थाबाय औ जोङो एसे बिदिनो मोजां जाथों होननानै बे सारमोनहा जे जायफोर लांदों बिसोरो लांफैयाखै हिसाबै मा खालामनो मोनसे इसोरनि अननायाव मोजां जाबाय खोमा होननानै जोङो बिदिनो मोनसे लकेल कबिराजफोरनावहाय नाग्रा फुनग्रा बा माबा दौनाय बेफोरजोंहाय औ बाहायदों आरोखि थेवब्लाबो मा खालामनो लांनाया अनेक लांदों बै जे माबा मा होनोमोन आं बेखौ नामखौ बावबाय हस्पिटालावथ' नङा सार माने बे माबा लेंग्रि गुरु होननाय दंमोन जायगाफोरनि नामखौ आङो औ बिदिनो नाग्रा फुनग्रा बिदिनो फाहामग्रा आरो बावहायबो लांदोंमोन आं बुंनो रोंला बेखौ दा बावहाय लांबाय बावबो जाया फन'रय न'आव फैबाय फैनानै आरो फिर लांफिनबाय जोंना बै बुंखा होननायावहाय जे बिदा दंमोन न'खरनि मालिगाव बुंखा बै माबायावहाय आलांगि थिंजाय आरो बेवहाय बे बिदाया जोंना मास्टार मावोमोन सेरफांगुरियाव बेयो मास्टारसे आरो माबा बिदिनो कबिराजसेमोन हाब जेरैबो जाला फंबाय बा फंबायफोर आंनावहायनो थाहैदो आंनो फाहामनोसै इसोरा अनोब्ला हामबायबाय खोमा होननानै लांदों बिथाङा खुब खस्थ' मोनदों नाजादोंमोन थेवब्लाबो नाथाय मोजां जायाखिसै दिनै बेबादि जादों आरो ओमफ्राय दानाथ' जेरैबो नायबाय हाया आरो गोजानावबोसो जोंहा थाखा फैसानि खोथा गोजानाव डक्टरनाव नायहैनो सिकित्सा खालामनो थाखा फैसानि प्रब्लेम बे हिसाबै दिनै जोबनायाव माथो खालामबावनो बे आनान गसाइनिनो लिरनाय खोमा होननानै न'खरावनो थाफैफिननानै बे दिनै एसे गाबोन एसे बिदिनो थानाया थादों बिदिनो औ बिदिनो बोसोरसेयानो जाफ्रामदों खोमा औ जब्रायैनो बारानिफ्राय बारा जाबाय मानसिया हामग्लिलांबाय जानाया जायो एसे बिदिनो देहा अबस्थाफ्रा सेस माबा जालांबाय रानख्रबलांजोब्बाय औ बे रानख्रबनाय समाव बै गिदिर गोलाव मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा जायफ्रा लांदों बिथांमोना सहाय खालामफैदोंना फैयाखै एबा नायनो फैदोंना फैयाखै गैया बेखौ नायफैयाखै आरोखि जों आसा खालामदोंमोन थेवब्लाबो जे बिथांमोनहा नाथाय गोजाननिफ्रायबो इसोर अननायजों हेफाजाब हरदोंना हराखै रांखावरि गोजाननिफ्रायबो हरनाय जायाखै गैया खबरबो लाफैयाखै आरो दुखु सुखुनि सान्त्वनाबो होफैयाखै बे गेजेर खोलोबा बै गाव मोजां समावहाय हरदो आरो बिदि रिसन एसे हरदों आरो बेजों लोगोसे आं बेखौ सोंबावनोसै दा गेजेराव बेनिफ्राय बियो बे गोबाव सम बिसि समसिम बियो बिसिनायाव गोग्लैसानानै बबेबा हस्पिटालाव ना न'आवनो थैयामोन बेखौ बुंनो एसे थैनायाथ' जोंना बिदाया न'आवनो थैफैदों माने
जेरावबो लांबाबो जाया सिकित्सा खालामबाबो जाया नालाय दा जोंबो आगोर मोनाखिसै थाथोंसै मा खालामनो होननानै न'आवनो थैफैदों आरो आदसा बियो गोबांथार दुखु मोननानै गाबै गाबै रांख्रमना थैनाय बायदि जाबायना औ जों अनजायगाफोर दिनै जाय गान्दा खुंगानि जिउ जारिमिना गोबां दुखु गोनां आदसा बेखौदि बेबायदि बोलोगोरा भिडिअ'लाव बायदि बेखौ माब्रै मिथिनानै बिसोरो मा हिसाबै बेखौ टेस्ट खालामनो थाखाय लाङोमोन बहा नुग्रोखो ना बबेबा गिदिर दंफांफोर ना खेला गेलेदोंमोन नामा बेलाय माब्रै नुनानै गोदोथ' बे जायगा साल दंफांनि जायगामोन जानो गैयै समाव आंसो खोनानो मोन्दों बिमा बिफाबो जाहोनो हालिया बेनिखायनो बियो उफाय गैयैनि थाखाय बियो गोबां खस्थ' खालामनानै दंफांफोरबो बोनानै गिदिर गिदिर गलायफोरखौ बोनानै बियो जा गरफा गरनै बेजोंनो बियो गावनि उदैखौ आरो न'खरखौ फिसियोमोननाय बेफोरबायदिबो मा बेखौ नुनासो बिसोर बे बोलोगोरा बेनि दंफां दिखांनायखौ नुनानै बेखौ एसे बुंनो हागोन नामा बेनिफ्राय जों फोजोबनोसै नंगौ बियो माने माखासे समाव जोंहा जानाय गैया अबस्थामोन बे समावहाय जे सार बुंनाय बादि बे समावथ' जोंना बे दंफां बोनाया एसे फ्रियैनोमोन बेफोरबादि दानि बादि स्ट्रिक्ट नङामोन गोदोहाय जों साफ्रोमबो आसामावनो बेफोरबादि दंफां बोनानै जादों बा मावनानै जायोमोन दा बेवहाय मावनानै खस्थ' लानानै मावनानैबो जानांदों आरोखि गाव देरसिन हिसाबै बियो मावनानै जाहोदों जोंखौहाय मावोमोन सैथो बे बिदिनो दंफां बिदिनो जा थाइसे मोनो फाननानै बोनानै जादों बे आरो दंफांखौ बियो मानसियाबो सेरखम बादि नालाय एखेबारे बोलोबानि बानख्रुबबायोमोन गिदिर गिदिर गलाय बिदिनो 4 गलाय 5 गलायफोरखौनो माबायोमोन माने हारसिङै नङा लोगो नांनानै बबेखौबा हारसिङै बे फिसा हानायसो बेयो ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय एबा टेस्ट खालामनो लांनाय जादोंमोन दा जोबोद जों बे बाथ्राखौ एसे मिथिनो मोनबाय रेडि अनजायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर जोंनि अनजायग्रा मानगोनां जाय गान्दा खुंगुरनि आंगो फंबाय बिनिफ्राय जों माखासे दुखु गोनां जिउ जारिमिनफोरनि सोमोन्दै जों मिथिनो मोनबाय बे गासै गावनि मिथिबोनाय गावनि सैथोखौ नंगौखौ बे फोरमायदों नाथाय गाव माखासे मिथियै बिनि जारिमिनाव हाबनानै थानाय आन्दोआव थानाय माखासेफोरखौ जोंनि अनजायग्रा खाथियाव जाय जोंनि बे एरियानि मानगोनां जाय बिथांनिफ्राय जोङो माखासे बे गान्दा खुंगुर एबा गल्डनाव माबायदि बिनि मावबोनाय बिनि बोलोगोरा खामानिफ्रा मामोन बेखौ जों बिथांनिफ्राय एसे मिथिना लानि बिथाङा माखासे बाहेरायाव जाबोनाय गासै सोमोनांथावखौ जोंनि गेजेराव फोरमायना होगोन थांनाय समावहाय जोङो बेबादि मोनसे इन्टारेक्शन जों लादोंमोन मानगोनां आदा आलफ्रेड बसुमतारीजों बिनि भिडिअ थाङोबा जों नुगोन जे आदा आलफ्रेडआ सोंनाय जादोंमोन बिनि अन जे क्लासमेट जायनाखि बनगावनि जे लवार प्राइमारिनि जे हेडमास्टार सा प्रभास बियो गल्डंनिनो बियो असे बियो क्लासमेटमोन आरो बियो फोरमायनाय मथेबा जे गल्डंआ बियो स्पर्ट्सआव बहुत मोजांमोन सासे बिराद मोजां स्पर्ट्समेनमोन बियो जेभलिन थ्र' आरो शर्टफोरखौ बेसेबांबा गोजान गोजान बियो खुबैनो हायोमोन आरो दिनै रायमना नेसनेल पार्कआवहाय जों मिथिनो मोनो जे ब्रिटिश जुगनि जे ट्राम लाइन रायमनायावहाय दङमोन बे बिराद मुंदांखामोन दिनै बे ट्राम लाइननि बे साखाखौहायनो बियो हारसिं दिखोनो हायो बेखौबो बिनि जे असे जे क्लासमेटआ बेनो खोन्थादोंमोन नाथाय बेजों लोगोसे बेहा माखासे गुनफोरबो दंमोन जे गावनि फंबायफोरखौ जेब्लायबो मोजां लामाजों थाबायनो मोजां साननाय बेफोरनि बागै बियो फोरोङोमोन बेखौहाय गावनि जे असे फंबाया बेखौ फोरमायदों जेखौ आङो जोंनि दे इन्टारेक्शननिफ्राय आं मिथिदों आं खुब मोजां मोनदों जे बेनि जे मोजां माखासे बेबहारफोर मोजां मोनसे साननाय नाथाय दुखु गोनाङा बेनो दिनै बियो गावनि न'आव फैनानै बोसोरसे बायदि बियो रानथाब बुथाब बियो बिसिनायावनो थानांदों आरो थैनोसै समाव बियो गोबां दाहा मोनसे आफस'सजों गाव उन्दुनाय जे सखिखौनो बियो बेसेबांबा बोलो होनानै बियो सौखावदों बे बाथ्राखौबो बुंदों जे मिथिहोदों जे खाथियाव थानाय मानसिफ्राबो माने बे सखि सौखावनायखौहाय माने खोनादों बिराद मोनसे दाहा मोनसे दुखु आरो मोनसे आफस'स थालांनायखौ बे फोरमायलांदों आरो थांनानै थानो गोसो दंमोन नाथाय गोबां रां रुफानि जे अभाबाव रावबो बेखौ नायियाव बियो गोथाङैनो गोथै ना बे थैनानै थांनाय जाबाय आरो आदसा दा बे
बिनि बे माखासे टेस्ट खालामनो लांनाया हिंसानि थाखाय जाखोना मोजांनि थाखाय जादों होननानै बुंनो सानो बेखौ बिनि लोगोफोरनि बुंनाय मथे बेखौहाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव लांदोंमोन नाथाय बेखौ गारनानैल' फैदों हस्पिटालाव नाथाय बेजों रावबो बर' मानसिया थाबोआखैमोन नाथाय बै समावहाय जोङो जेनेबा मिथियो बा खोनादों बा जोंनो फोरमायो ना हाजारब्लाबो जोंनि हारिखौ इसेबां सैयामोन दा मिथिनो मोन्दों बिनि जेसेबांनाखि जइन्टफोर दंमोन बे जइन्टफोरखौहाय माने माबा मोनसे आघात होदों गासैयावबो दाग दंमोन थै गनाय बे दाग दंजोबो एसेबां बिनि जइन्टफ्रावहाय आरो दा बेखौनो माने बुंदों माने बेनि गासै बेनि जोंनि बर' हारिनि सायाव सिला मेगनजों नायनाय गाज्रि नोजोरजों नायनाय बेखौनो जों मिथियो जोंनि बर'नि गेजेराव एसे सासे मोजां बिर जोहोलाव जोनोम जाबाय आरो बे जोनोम जानायखौ बिसोरो नायनो हायैनि थाखाय गावसोरनि मुङा उन्दै जागोन जोंनि बर' हारिया गोजौआव थागोन बुहुमनि गेजेराव बिसोर बेखौ लानानै बिसोर नायनो हायैनि थाखायसो बिसोर नायगा बेखौ बिसोरो प्लानिं खालामनानै बेखौ बुथारनाय जाबाय खेबसेनोबो बुथाराखै बिसोरो बेखौ खनसे बुथाराखै मानो होनब्ला दा माखासे जेरै स्ल' पयजनफोर बायदि होनायजों बेबायदिनो जोंनि बे सासे बिर जोहोलावखौ बुथारनाया अब्ला अन्दायगाफोर जाय जोंनि अन्दायग्रा प्रजेक्टनिफ्रायबो जों मिथिनो मोनबाय आरो माखासे दिनै न'खरनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बिनि गासैबो जारिमिनाव थानाय गासै दुखु गोनां बेनिखायनो जोङो दा नैबे न'खराव जों फैनायजों लोगोसे माखासे न'खरनि आंगो न'खरनिफ्राय जों मिथिनो मोननायाव जों जोबोर गोजोननाय मोनबाय आरो माखासे थालांनाय जोङो बाहेराव आरोबाव जोङो मिथिनो थाखाय आरो बेनिफ्राय जों मिथिबावनो आरो दिनै बनगाव गामियावहाय बिसोर मोनसे गला जे गामिनि जे मोनसे बिसोरो बेयाव बेलासि समाव फुंनि समाव बिसोरो बेबादि दखानफोर होयो बेयावहाय सिगां गुबुन नाम बिसोर दोनदोंमोन नाथाय बिसोरो मोनसे सनमान दोननानै बे गला एबा बाजारनि मुंखौ बिसोरो गलदं बाजार दोनबाय जोबोद मोजां आरो जोङो खोनानो मोनबावदों जे गलदं जे थैनाय बिनि कबरस्थानखौबो सासे ओनसोलनिनो सासे ससियेल वार्कार मानगोनां उइलियाम नार्जारिया दिनै बेनि सेमेट्रिखौ बेबादि मोनसे कनक्रिट बेबादि मोनसे कनस्ट्राक्सन खालामगासिनो दङ बेखौबो जों खोनानो जों बे गोमानाय मोनसे जारिमिनखौहाय मोनसे नेरसोन हिसाबै मिथिहोफिननो थाखाय बिथाङा हेफाजाब होनायखाय बिथांनिसिम साबायखर बावहरनाय जायो अन्दायग्राफोर मा होनदों गोबां बायरानि मानसियानो टिकेट लायै नायफैदों बेखौबो जों मिथिनो मोनो जाय गोबां दाब जायगायाव बे गलदं एबा गान्दाखौरखौ लांनाय जादोंमोन आंबो जेब्ला दतमायाव दंमोन आं फार्निचार दखान होदोंमोन बे समाव आंनि न'आव दस्रा बेदों बुधबार हाथाय सियाराव जिरायदों सियारा ख्रेम बायजोबदों आं गोजोननाय लादों आं बावना साबायदि बे गोजौ 7 फुट 2 इन्सि दा बेनिफ्राय दा अननानै फंबायाबो गसंनाय नों बेसेबां गोजौ आं गाहायाव बेबायदिनो आरो बेथ' बेना एसे जौसिनबावसो आंथ' बावना साबायदि माबायाव बेनि फेन्दासियाव एरसिनसे बायदि नुदोंमोन दा बेनोखा आरो बे एसे बेनि नेरसोना थालांदों जोलैया थालाङो जिरायदों दा आदैया जे आदानि जे हाइटखौ सुनायावहाय आङो आरोबाव एड खालामनो गोसो जादों जे गलदंनि जे हाइट बेथ' गोजौ 7 फिट 2 इन्चमोन आरो बिनि जखानि सेन्देल खुनु बाजारावनो मोननाय जायामोन सेन्देलखौ मोनामोन जेब्लायबो बिनि थाखाय मोनसे कम्पानियावनो अर्डार खालामनांगौ जायोमोन आरो बिनि जे लंपेन्ट ना जे मोनसेयावनो माने सानै मानसि हाबजायोमोन सानै मानसि हाबजायोमोन ना बेखौबो बे न'खरनिफ्राय आरो बिनि जे असे क्लासमेटफोरनिफ्राय बेखौ मिथिनाय जादों आरो आदसा अन्दायगाफोर दा आंबो बिजों जोबनायाव बेखौनो खावलायबाय अन्दायगाफोर जेरै जोंनि जाय गलदं एबा सान्थानि बिथाङा थैबाय नाथाय थैबाय होननानै बिथाङा थैयाखै जोंनि बर' हारिनि गेजेराव बे बिर जोहोलाव अरायसम अमर जानानै थैनो रोङै जानानै थानो नांगोन नाथाय नों आरो आं बयबो बिनि जारिमिनफोरखौ जोङो नागिरनांगोन दा जों नागिरना फैदों दानो बे ससियेल मिडियानि मुगायाव नेटनि मुगायाव मबाइलनि मुगाखै जों दा बेजों थाब्लानो गोदोनि समाव नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जारिमिन दंमोन जारिमिन गोमालांबाय राजा दंमोन राजाबो गैलिया गासैबो रायजोबो गैलिया बेनिखायनो बिर जोहोलावफोर दङमोन बेबो गोमालांजोब्बाय दा बेफोरनि थाखायनो जों दिनै नागिरनो फैदों बेनिखायनो दा बे गोसोखांथि जानाय गुबुन जायगाफोरनि नाम दं हारसाफोरनि नामफोर दं बेनिखायनो जेरै बे गलदंनि बाजार दं बेनिखायनो जायगाफोर हस्पिटालफोर स्कुलफ्राबो जानो हागौ बे गलदंनि नाम थानो नांगोन बेनिखायनो जोंनि गिदिर गोलाव नेताफोर दैदेनगिरिफोर राजा जानो थाखायल' नोंथांमोना दा हास्थाय मिनिस्टार जानो जानायल' दा हास्थाय गावनि बर'नि जारिमिनफोरखौ अरायसम बुहुमाव मिथिसार होनो थाखाय
थाखाय नोंथांमोना बिद्यालयफोरखौ आरो सोरबा मोजांथार दैदेनगिरिफोरनि मोजां आखुथायफोरखौ नोंथांमोना अरायसम नागिरनांगोन गावखौल' राजा खालामनानै जों गावखौल' गेदेर खालामनानै गावखौल' मिनिस्टार खालामनानै गावखौल' अफिसार खालामनानै जों बे हादराव मुं गालांनो हाया बेनिखायनो बे न'खरावनो जेरै जाय अनजाग्रा बे सान्त्वनाथ एबा गान्दा खुंग्रा फंबाय आरो बिनि न'खरनि मानसिखौ जों लोगो मोनफैबाय बे दुखुथिया न'खराव नोंथांमोना माब्ला आगान होफैगोन आरो बे जायगाफ्रा गान्दा खुंगुर आरो गलदंनि नाम जानो नांगोन बेखौ आंनो जोबथानि जथिफ्राय मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौनो बावहरनानै खेबसेबाव बिथांनिसिम गोजोननायखौ जासिबाय हामबायसै दे गोजोन्थों आरो गोजोन्थों उननि फिरियाव जों आरो माखासे बाहेरानिफ्राय जों सोंनाय फिननायखौ लागोन हामबायसै गोजोन्थों।